आबै नोंलाय बहाथो थांमारखो दे दाबो सफैला न'आव आं जा मिस खालामो नोंखौ आबैयाथ' बिदि थांनो हालोदावनो गैखायामोन सोर फैदों सोर आबै नोंखौ लांनायानोथ' आफायाबो गोजानाव थांबाय बेंगालराव आइयाथ' गैखायाखा दा नोंबो बहाथो थांखो आबैलै आं दा नोंखौबो सोरनाव दंमोन नामा बोरै मिथिबावगोन दे आइयाबो सोंबाबो खिन्थानो रोङा उल्था आंखौ रायोसो आं आबैखौ बहाथो लोगो मोनबावगोन दे बहा थांमारखो आं जा गिदों मोनथिगौना आबै आं सिमाङावबो नोंखौ नुदों नोंलायनो जा गाबखादोंलै सिमाङाव बोरैबा बोरैबासो गिनो ओंखारदों आं नोंखौ गाज्रि नुथारदोंना सिमांखौनो मानो बिदि गाज्रि सिमां नुनांगौ दे आं जा गोसोखांबाय थायोलै लेखाबो फरायनो सुखुथाराखै आं आबै गैयैखायनो नों थाबा अब्लाबो आं मोजां मोनोमोन दाथ' नों गैयानो बोरैबा खालि मोनबाय थायोलै आबै आबो मिलिसा औ पिंकि नोंना मास्टारा होमवर्क हराखै आरो हरदोंमोन ओमफ्राय हरबाबो आङो दायो खालामगोन दायो खालामनानै मा जानो दे दानो खालामखांबा नोङो दायो उन्दुनोसो ओंखारगोन ना दानो खालामखा दे आङालै आब' आङो दायो खालामगोन ओमफ्राय ना आं नोंनाव सोंनोसो फैदों नोंनि बे खानाय खाग्रा लबारा बेखौ आं लाबाय मा होनदों आगै पिंकि बे आंनो आबैयासो होफैदोंमोन नों मानो लाखो बेखौ लागोन आङो आं बेजों लबारखौ मोजां मोनथारदों बेखौ आं बेजों खानाय खागोन ना आगै नों दस्राखौ ला बेखौ आं दाबो खायाखैनो नों मारै लानो दे आब' मोजां बिनाव हरबा हर नङाबा आइनो खोन्थाहैगोन आं नङालै आगै नों माब्लाबा खादोलाय दस्रा मेल्ला दंथ' आंना आंनिसो बियो आबैया आंनिसो लाबोदों आं बेखौ फसायबाय ओमफ्राय लाखाबायबो आं फसायबाय नालाय बे आंनिसो जाबाय नोङो मालाबा गोदान बायबा लादो आरो बेखौलाय आरे आगै पिंकि ओइ आगै लानाङाना बेखौ माथो जाबावगोन माबा आं जेखौ फसायो बेखौनो फसायो बे गथ'आ बोरैबाथार आंनि आबैया मोजांबाथ' हाथायाव थांबानो ना आंनोबो बेनोबो लाबोखायोमोन आइयासो दा लाबोबाबो आगैनोल' लाबोयो आंनो जेबोखौनो बाया आं हारसिंसो एखनबा बायनांगौ जाबायना ओइ आबौ सोमला मा खालामदोंलै आबौ थाद बोराय नुखायाखै नामा नोङो आं मा खालामदों आंहा बेयाव गसंनानै थाबाय थानायखौ नुवाखै माबा सानदों आङो हाब आबौ नोंहालाय मानिथो मा टेनसननिमोन सानखोब्रा गथ' मानसिनाव टेनसन थाया नामाब्रा आबौ थायोना दे होमबालाय ओमफ्राय आं बेखौसो सोंनो फैदोंमोन नोंसिनाव नोम्बैया फैदों नामा आंलाय मा मिथिगौब्रा आबौ नोंनि आबैखौ आं खबर लाबाय थायाना बेबा बबाव थाङा सोरखौबा रं नाम्बारखौ लोगो हमनो थाङाखै बियो हाब माथो सेंग्रा बिद्रानो नाङाब्रा आबौ दानिफ्रायनो बिदि खोथा हामालै आबौ जोंनाव फैयाखै माथो आबैया जोंनाव गैयालै दस्राथिं नागिरनो थां सोरनावबा थांदोंदां जा गिदिर खोथा रोंथारबाय माथो आबौ दानिफ्रायनो नोङो ओमफ्राय रोङोब्रा आबौ मानसि जाबाय नालाय आरोथ' आङो सेंग्रा देरनायाव देरबायना बिनिखायनो रोंलांबाय दे नोंमैयालाय माथो खालामदों आइखौलाय मानो नोंहा आबैखौ नागिरनायाव गोसो होब्रा आबौ आइया मालाय गावनि खामानियाव बेस्थ' होद गथ'आलाय माथो उल्था बुङोब्रा मोजांखौनो खोन्थायालै पुलिस बायदि सोंबाय थायोलै आबौआबो ओमफ्राय दे आंहाबो एसे टेनसन जादों बेखायनो आङो टेनसनखौ सानफिननोसै आङो आयौ हाबाब गैलालै हा माथो एथ' टेनसन जाखोब्रा आबौ दाद बोराय गासिबो खोन्था जाजोबालै गासिखौबो खोन्था जाजोबो नामा बेफोर जाबाय आंनि पार्सनेल खोथा मासे दुगालै गथ'आलाय दानिफ्रायनो सेंग्राखौनो देरबावाखै आरोलाय मालायाबा मायाव बेस्थ' फैलाबाय थायोलै जानला मोनला ओमफ्रायथ' जोंना आबैयानोथ' बहा थांमारखोब्रा आं मिन्थिगौ बे आइया आबैया बहा दं मिन्थिखायो ओमफ्राय खिन्थायाखै आबैखौ बारा सुखुवाना आइया नाथाय आपुन बिखोम नङालै आंबो आबैखौ मिन्थिनानैसो गारगोन सानसे बहा दङ आइयाथ' खिन्थाखानाय नङा थेवबो आङो फाथा लागायगोन सोमब्लासो आङो सोमब्ला आदा सोमला मा जाखोलै आङो दा आब' मिलिसानि लबारखौ लाबाय दा बिहरनो नागिरबावाखैमोन थेवबो लाबाय आं नोंसिनि देलायग्राखौलाय आंलाय मा खालामनो खोन्थाखो नोङो ओमफ्राय आंना खानाय खानांगौ नामा थोद जाम्बि हिन्जावनि देलायग्राखौ आं दाखोन्थालै माखौबासो ओमफ्राय आङो ना आइया आंनो 10 थाखा हरदोंलै मेथाइ जानो नोंबो थाइबा होगौमोन नोंथ' आंखौ रायबायसो गावनावल' दं नोंदोंलै बियो आंनावबो दङब्रा दाख्लैनि आंहा जमायनानैसो दोनदों आरोबाना जाम्बिलाय आइया आबैया बहा दं मिन्थिगौथ' मा आबैया बहाय दं मिन्थिगौ औ
ब्रा मिथिगौ ओमफ्राय आङो ना आइनिफ्राय फैसा बिनानै लानो हायोथ' आंबो मानो होनबा आइया माबा मोनसे लाखुमाखादों आबैखौ लाखुमादों आबैखौथ' माने बेखौथ' सासे आबैयासो लांदोंना औ जाम्बिलाय ओमफ्राय बेहाय आइयानो माबा मोनसे हेफाजाब होखादों बियो नङाबालाय आबैया ओरैनो थाङोमोन माथो नङाबा माथो ना आदा औ ब्रा आगै आरो आङो फाता लगायथारगोन आइया मा लाखुमादों होमबाबो आइया खोन्थाया माथो ओइ जाम्बिलाय बे इसोरा बे माथाखौ मानो हरदों बे ब्रेनखौ खामानि साननो नङाबा गावबागाव दिमाग बाहायनांगौब्रा आं मिथिगौ माब्रै आं फोथा लागायगोन सानसेबाबो फोथा लागायगोन आं ओमफ्राय आदा आबैया सोरबा आलासिनावसो थांमारदोंबा दा जाम्बि साननांगौब्रा आबैया आथिं लिंग्रियालाय बहा बेरायबाय थानो हानो दे दाहालागैथ' न'आव फैनांसिगौमोन ना औलै आदानि खिन्थामाराखैबो दे आइया माबा आबैखौ बेनोथ' लाखुमादों नालाय सैखायाबोलै आइया आबैखौनि ओरैनो सिं सिं रायबायसो थाखायो आंबा खोनायो आबैयाबो आइखौ सैया बेखायनोथ' ब्रा आदा थादो दखानाव थांसै आफानो खोन्थाहरनो होनबानो आइया गिगोन बियो ओमफ्राय आंनो फैसा बिबानो होबावगोनसो ओमफ्राय आं बुजाया माथो दा ओरैनोथ' नोंनि खोथाखौ मानिनाङामोन आङो थेवबो बारे बारे बुंबाय जेला नों फनबो खालामबाय दा नायनोसै फैना फैया सोर फैयो आदा बे आंनि लोगो ओमफ्रायथ' बियो आंखौ नागिरनानैनो बेहायनो फैखादोंमोननो मोजां जाबाय जे बे खाथियावनो दंखायोबोलाय बेहायनो लिंहरबाय आङो आच्छा नोंथ' प्रब्लेमानोथ' बेहाय बोरै फैखो जेनेबा माब्रै बिदि प्रब्लेमाव फासिखो खामानि नागिरनानैसो टाउनाव फैदोंमोन आं जोंहा न'खरावबो रावबो इदि खामायग्रा गैया नालाय बेखायनो दा आरो सोर बिदि जागोन होनना मिथिगौमोन दे बेखायनो दानि दिनाव बारा मेगन मेसेब थाबना फोथायनाङा उन सिगां गासिबो साननांगौ मोजां नोजोर होनांगौ थारैनो नाथाय आंबो एसे मोजां रायलायखानाय बायदियै खामानिखौबो मोजां रायलायखानायै फैदोंमोन नाथाय बिदि जागोन होनना आं सानथाराखैमोन अके दा नोंनि लोगोखौ नों जुदि लोगो मोनोबाथ' मोजां जाबाय आंबो नोंखौ नोंनि खोथायाव एसे फोथायनाय बायदिथ' मोनदों बेखायनो फन खालामहोदों नङाबा नोंखौथ' आं पुलिसनोसो हरसिगौमोन दे आदा बियो सफैसिगोनदां अखाफोर आंखौ बेयावनो लिंहरदोंमोन अखाफोर माहिर आयौ आंथ' जा गिबायसोमोन माहिर नोंबो फैगोन ना फैला होननानै नाथाय थेंक गड नों सफैबाय माहिर जा गिखाबायमोन आं एसेबां गिदिर प्रब्लेमाव फासिबायमोन आङो गाज्रि मानसिफोरा आंखौ बेसेबा होसोबाय दङ नाथाय नों बेफोरबायदि प्रब्लेमावथ' मारै फासिखो अखाफोर आयौ बेसे नागिराखैमोनलै नों जेराव थांदोंमोन ना बेहायबो आं थांदोंमोनथ' मा नों बैहाय मानसि बिसोरनोथ' ना गाज्रि मानसिफोरा मिथिगौ ना मेहेर आंखौ बिसोरो फाननो नागिरदोंमोन मा होनदों अखाफोर ब्रा मेहेर बेसेबा आङो खस्थ' मस्थ'यै खारगोबाय ओमफ्राय जेन टेनसननिफ्रायबा हेल्प लानानै आङो आरो खुनुरुखुम बेसिम सफैबाय बेहायबो बिसोरो होसोबावबायमोन जाबाय दे अखाफोर एबार नों गिनांला नों न'आव थांसिगोन आरो आं फैखाबाय ना औ मेहेर आं दासो एसे मोजां मोनबाय गोसोखौ बेखौनो जे गिबावदोंमोन आङो ओमफ्राय नों फनखौ सोरनिजों हरामोन नै बे आदानिफ्राय हरदोंमोन आङो थारैनो बिदिबा नों सैथो बुंमारदों थेवबो बेफोरबायदि प्रब्लेमाव नों जे फासिदों जोबोद माने गिथावनामोन फार्स्टआवथ' आं नोंखौ सिखावसो नंदोंमोन नाथाय दा बुजि मोनबाय दे आंनिबो एसे गोरोन्थि जाबाय जेबो नङा दे आदा बिदिबा ब्रादारा फन खालामहोनाया नोंनोमोन ना दे थेंक इउ स' माच थाबाय आदा मानो होनोबा जोबोद प्रब्लेमाव दंमोन बियो आरो आं बेखौनो नागिरना फैखादोंमोन बेहाय वेलकाम ब्रादार नाथाय बेखौ मोजाङै मोजां सिस्टारखौ न'आव लानानै थांफिनदो बेसेरा बिराद खस्थ'आव भुगिनांबाय दसेनो बेथ' बे नाथाय बैसोर गाज्रि मानसिफोराबो बिसोरखौबो ओरैनो बोरै हेगारनो हादर अखाफोरखौ माने बेफोरबायदि खैफोदाव खोख्लैनानै नङा मेहेर जों बिसोरजों ओरैनो नांनो हाया बिसोरो ना मानसिफ्रा बिराद थार ओरैबा ओरै गोबां गाज्रि मानसिजों लिंक दंजोबो ना औ ब्रादार आंबो बेखौनो बुंनो सानदों जे नोंसोरो बेहाय गाज्रि मानसिफोरजों दानो हारसिङै नांफिननो नांला नांगौबा नोंसोर न'आव थांनानै पुलिसनो खबर हो मोजाङै गामियावबो सावरायबानो जाबाय मानसि गिदिरफोरजों बिनिफ्रायसो नोंसोर मा एक्सन लायो रायलायलायनानै लाबानो जाबाय मानो होनबा खुनु भरोसा गैयाना बिसोर बोरैबा नोंसोरखौबा मा खालामनो सानो दे गिनांगौ ब्रादार गुबुन जायगायावबाथाय एसेबाबो गिनांगौ ना दा आं बेखौ बुंनो सानबावदों जे नोंसोर एसे साबधानै थाबावबानो जाबाय बिसोरो खेबसे नङा खेबनै एटेक खालामफिननो हागोन ना हागौ माने बिसोरोथ' नोंसोरखौ फल' खालामबाय थाखागोन ओरैनोथ' बहा हगारनो
औ ब्रादार थेंक इउ स' माच दायो जों न'आवनो ओंखारलांग्रोनोसै बिदिबा दे अब्ला थाथ'लायदो माबाफोर एनि प्रब्लेम जायोबा आं एसे एनैखौ हेल्प खालामनो हागोन ब्रादार थांनायावथ' माने न'आव जेबो उसुबिदाथ' मोनासै आं गारि लाबोखादोंमोन नालाय बेजोंनो थांनो हासिगोन दे जों ब्रादार थेंक इउ स' माच जिमान खालामबाय नोंथाङा जोंनि थाखाय माने अखाफोरनि थाखाय आंथ' जेबो खालामाखै बास फन हरनो बुंबाय थानायखाय आं फन हरोबाय नङाबाथ' आंबो गोरोन्थिसो सानबाय दङमोन दे जेबो साननांला सिस्टार नोंबो दा मोजां मोजां न'आव थांदो बिदिबा अखाफोर थ'दोथ' बिनिफ्राय दानो ओंखारलांनोसै जोङो उनाव मा रायलायबाय थानोसै औ माहि बेहाय थानाया सेफ नंखाथारा औ थ'दो होमबालाय थारैनो थेंक इउ स' माच मेहेर नोंदि आंखौ हेल्प खालामफैबाय बिहामजो फैबोलासो एसे मोजां जासिगोनहाय खामानि मावनोबो सोलाबलायखाया मानसियालाय नायनायाव एसे हाइथुथु बारा गोजौबो नङा फिसालायाबो आबा सोमखोरा माथो फसायदों बायदि बुंदोंलाय आयै ओंखाम खुरदोलै ए आबा आं दहायनो ओंखाम जानो लिंहरखाबायमोन गावहानो जाथ'वा होनबाय माथो खालामबाय थायामोनसै आयै माबा जुलिया फन हरदोंमोनलै हे होमबा जानो गोनां बिहामजोआसो फन हरदों मा रायलायहरखोसै आबा बिदिनो मा खालामदों मा मादों रायलायलाबायबायलै आयै ओमफ्राय नों माबोरै मोनदों बिहामजोखौ मालायनि फिसाखौलाय माथो बासिनो आबा थेवबो एसे मानसिया गाहाय आरो गाहायबाबो बांद्राय गाज्रिद्राय नङाना आयै आबा नोंजों एसे गोजौ गोजौ जाबालाय समायगौमोन आरो आबा सोमखोर बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्रायालाय बिसो दा बिहामजो फैनायजों लोगोसे माबाफ्राबो फैसिगोन आरो ने आबा एसे एनै सफा सियार गद्रेज सियारफोर माबा मोजां मोजां एसे दंफांनि फालें बिहामजोजोंबोथ' लोगोसे बेफोरबोथ' फैखागोन दे आबा आयै बेफोरखौलाय मा बुंलाबायखो नोंलाय मा बुंलाबायनो माने हाबा जाबालाय हिनजावनि न'खरालाय हरखानांगोनखाना दा नै जेरै जोंहाबोथ' नानि दङ बेनोबोथ' हरनो देनां बन्दबस्त खालामनांगोन नोंहा मोनबोगोन आबा मोजां जाबाय दे जोंहाबो हरनांगोनखा नालाय नोंहाबो मोनबोसिगोन आरो बिस्रानि न'खरनि हालोदखौ नायनानैथ' नोंबो मिथिखागौ माने जों बायदिनोखा माथो बिस्राबो एसेबां मानि साननाया थिग नङालै बोरैबालाय मा जानो हिनजावनि फिसा हरनायावलाय हरखानांगोनखाना आबा एसे सम्फथिफोरखौलाय मानि थाखाय नोंसोरनि संसारनि थाखायसो दा आंहा फोथायनाय दं बिहामजोआ मोजां मोजांखौनो लाबोफाखागोन दे सिन्था दाजासै आबा बांद्राय मानसिया महर गैद्रायाबाबो जेनेबा बुंबाय आं जायालै आयै बिस्रानि न'खरनिफ्राय मालायनि फिसाखौ जोंहानाव लाबोनायानोथ' बेनोथ' देरसिन जाखाबायना बेफोरखौलाय आरो मा गावसोर गोसो जाना हरबा हरबाय हराबा जेबो नङाना आयै जाम्बा बुजियाहाय नोङो बेफोरखौ जेबो दे सिरिल' था नोङो आरोलाय फसायमारदों दा बिहामजोखौ गाज्रिथ' नङा आयै फसायनायालाय फसायबायमोन दा आरो नोंसोरो मा सानो दे होमबालाय आबा जाबायसै देनां हिनजाव फैखांबा बिमाखौ हले दाबावहाय आबा खरसफोराबो होनांगोन बिमानो जेरैबायदि बिसिनो होगोन बिदिनो नङाबा दानो बुंखाबायहाय आङो बिहामजो फैयै सिगाङावनो जागोन दे आयै मा नों सानदों नामा आङो खालि हिनजावखौल' नायगोन बिदि नंखायाना आं सिगांनिफ्रायनो नोंथ' मिथिखायो आंखौ अब्लालाय माखौथो हाबा जायैनि सिगांनो गिलायखो नों आयै दानि बिहामजोफोरखौलाय माथो बिसास बेखायनो बुंखाबाय आं बाखिथ' आरो नोंसोर मोजां मोजां संसार जालांदो दे जागोन दे आयै ओंखामाल' खुरैदो आं ओंखाम जाखानोसै ओमफ्राय फन फैबावबा बिहामजोजोंल' रायलायनानै दाथारबाय दाथासै नोंनावनो फैखासिगोन जोंनावनो उनाव रायलायबाय था मोखां नायलाय नायलाय बेसे रायलायनो आबा फनफोराव बारा रायलाय बावगोमानो नांला जानाय लोंनाय खामानि देलै आयै आयै गामिथिं ओंखारलांनि आं नों थाथ' फाग्लि गथ'आ सान्दुं गोसाथार साथा लांफा ओरैनो महरा माबा एसेयावनो एसे दाय जाखायो नोंनिया थां आइ साथा मोनसे लांफा आयै आंलाय मा बे खाथियावसो थांगोन दा ओमफ्राय माखौथो नोङो बेखौनो साथा लांलायनांगौ जाखो ओरैनो क्रिम पाउदार फोनबाबो मोखांखौ बिदि गोसोमखौ खारहोनो हाखायाखै नोंहा आरो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन खालामना लानो सानो गथ'आ दे लांफा आं मिथिया मादि बुङो नोंबो आयै आङो नोंदानो ओंखाम खुरना हैनि दे साथा लाना अबेहाय थांबानो जाबाय बिहामजो फैबोला बारा खुला हगारसाराहां जेखौबो नङाबा आयौ बिहामजोआ बारगोनसो खामानि दामानिफोराबा मारै जायोथाय दालाय ओरैनो गोजाननिफ्रायलाय मोजांखौनो नुजोबदों आंनाव फैबोला हले खामानि मावनो रोङाबाबो रोंनांगोन संसारखौ मोजां जालांनांगोन आरो नांलायनांसिबाथ' आंजों जाखानाय नङाहाय
बेहेराथ' बेहायनो फैदोंमोनलै ओमफ्राय माथो नुवासैबो मानसिखौ थांबायसो नामा मादि खालामफैयामोन बियो जाय फेक्ट्रियाव आङो अखाफोरखौ नागिर नागिर थांदों बेहायनो बेबो दङमोन आरो दा आं बेखौ फल' खालामबाय मानसियानो गैला दसेनो दा हाखु दाखु मानो जादोंमोन बेलाय रायज्लायस्लाबासैबो गैया मानसिखौबो लोगो मोनासै दा मा खालामबावनो दे येस ब्रादार माबाफोर नांगौ नामा बेनाव सोंसिया मोनथिगोनदांलै ब्र माने सासे दासे माने सेंग्रा फैदोंमोन आरो ना सेंग्रा मानसि खानाया जाथिथि गुफुर गोजौ एसे फैदोंमोन नामा माने बिथिंजाय बियो नों बुंनाय बायदि सासे जाथिथि सेंग्राथ' फैदोंमोन ब्रादार फैदोंमोन नाथाय बहाथो थांखो बेलाय औ फैनायाथ' दासो एसे सिगां बावाखैमोन बे फैनाया ओमफ्राय सासे सिख्लाजों बियो दासो ओंखारलांबाय मा सासे सिख्ला औ सिख्लाया एसे मुसिबतआव दंमोन नामाथाय दा आरो सेंग्राखौ लोगो हमनो लिंहरना आंनि फनजोंनो फन खालामदोंमोन सानैजों थांबाय ओंखारलांबाय न'आव बेलाय आरो मा चाक्कारलै बांद्राय सानदोंलै नोङो गावनि गार्लफ्रेन्डफोरखौबोथ' लोगो हमफैनो हानाय ना बियो बेबायदिनो जागोनदां फोरखौसो मा राहायै नागिरबावनोब्रा आंनि खायदा बेलेगखौनो बाहायनांसिगोन उफाय गैला आरो ब्रादार एनि प्रब्लेममोन नामा न' थेंक इउ आदा माने एसे बे मानसिखौ आंनि लोगो जायोमोन नालाय एसे बेखायनो आङो रायलायनो होनना फैदोंमोन गैलाबा आरो थांबाय खोमादां ना न'आव औ दासो ओंखारलांदों थांबाय नों फन खालामा मानो अब्ला थेंक इउ ब्रादार आं दा फन खालामसिगोन दे बिदिबा लोगो मोनगोन साननानैसो फैदोंमोन आं गैया नुनायखाय मानसिखौ दहाय लोगो मोनब्रबदोंमोन नालाय दा आरो रायलायनो होनना फैबाय गैलाबा थेंक इउ ब्रादार आयौ मालै बियो बेसेबां गुलि दं नोंनावसो गावजोबगोन बेखायनो मोजां सोंदों आं अखाफोरा बोरो बै सिख्लाया बोरो जायखौ नोंसोर लाबोदोंमोन बिराद सोंबाय बस थेवबो खोन्थानो नागिरबावा बियो आं जेबोखौनो मिथियाबा आं मा खोन्थागोन दे जेबो मिथिया बिदिबा नों नोंनि जिउखौ एकदम प्यारा सानाना नाथाय नोंसोर आंखौनो मानो हमदों माथो मोखां नायबाय थाबावनो बे जुदि गावनि जिउखौ मोजां मोनाबालाय बेखौ गोजौआवनो सोरगोआव फाथायहरदो सोरगोआवथ' थांनाय नङा बियो गाज्रि खामानि मावग्रा नालाय नरकआवसो थांखागोन मा बुंलाबायदोंलै नोंसोरो आं जेबो मिथियाथ' आंखौ हगारदोल' नोंसोरो नोंखौ बोरै हगारनो जोंनो दाबो जोंनि फिननायखौ मोनाखै बुं अखाफोरा बोरो जाय सिख्लाखौ नोंसोर बेहाय लाबोदोंमोन बियो बोरो आरो नोंसोर इसेबां हमनोबा बै मेदामखौ हमैना बिसो गासिबो खालामदों आरो जाय सिख्लाखौ नोंसोरो सोंबाय थादों बेथ' बेयाव गैबावलासो गैबावला माने दा आंखौ गावथारबाबो नों जायखौ नागिरदों बेखौ मोनखानाय नंला मानोना बे जोंनि आखाइनिफ्रायबो खारखाबाय मा बुंदों नोंसिनि आखाइनिफ्रायबो खारबाय बहाथो थांखो बेलाय आरो जोंनि मानसि नुनाय बायदियावथ' बियो बेलेग गुबुन जायगायावसो नुनो मोन्दोंमोन दा बिनिनो उन उन थांदोंमोन जोंनि मानसिया मेदामाबो बेखौनो नागिरनायनि चक्करावनो दङ दायो बस नों थांदो दे बेखौ आं नायगोन आरो बे थगायदों जानो हागौ मोजां नों खिन्थायाखैबा बेहायनो थैखागोन हलेबा गथ' आंथ' आरो मा खिन्थाबावनो आंथ' जि खिन्थानांगौ खिन्थाखाबाय आंखौ बुथारबाबो नोंसोर बेखौ मोनखानाय नङाथ' खारखाबाय होनखाबाय जोंनि आखायावनो फैयाखै दाबो साला अबायथो लोगो मोनबावगोन आंलाय बेखौलाय नाथायबा बस बियो मोनसे जायगायाव थांदोंमोन बेहायसो नुनो मोन्दों बायदि बुंदोंमोन बाखिथ' जोंनि मानसियाबो उन उन बिनिनो दाबो हमनो हाथ'वाखै जायगायावनो होख्लायना बेखौ जुदि बियो थगायनांगौबा आरो बिनि जाय मानसि लोगोआव दङ बेखौ गासिबो हमजोब आयु होद नङालै आं बुंखाबायना आंनि दाय गैला आंथ' खोन्थाखाबायना नोंसोरनो साला हिनजाव सिख्ला बेबायदि लाबो नोंसोरो टाउनाव बेबायदिसो खालामो बेसोरा अखाफोरा बिराद टेनसनाव दङदां आरो बिराद प्रब्लेमाव ना बहाय थांखो बेबा गिनानै आं बेखौ लांनो वादा खालामखादोंमोन न'आव मोजां नाथाय आं बहा लोगो मोनफिनबावगोन दायो थेवबो आं बिदि हार मानिनो हायालै आं अखाफोरखौ नागिरथारनांगोन हेलौ औ बाजै लक्ष्मण आगै बहा दं नोङो बाजै आङो अखाफोरखौनो माने लक्ष्मण नों जेरावखि जाया मानो नों गिदिंनानैल' फैफिनदो अखाफोरानो न'आव फैगासिनो मा न'आव फैगासिनो नाथाय माबोरै बाजै बियो आंनि फंबायजों फैगासिनो ओमफ्राय बेखौनो खोन्थाहरदोंमोन आङो नोंबोथ' मिन्थियाखैमोनदां दासो आंनाव फन हरदोंमोन बियो आरे बा अखाफोरा न'आव थांफिनगासिनोबाथ' मोजां जाबाय दे बेखौनो आं बिराद टेनसन जाबाय थादोंमोन नाथाय बाजैनि फंबाय माबेबो फैदोंमोन बिदिबा बाजैनि फंबायाबो सोरबा नागिरफैदों नाथाय माबोरै लोगो मोनलायखो दे बिसोरो आंनो दाबो माथो अखाफोरखौ मोनथियाखैमोन ना अखाफोरा बोरैबा फनसो हरदों नामाबा माथो आंनाव हराखै बियो